जों आइजो माहारिया माबायदि जानांगोन बा माबायदि गोख्रों जोङो गोसो लानानै जों माबायदि जोङो दावगानांगोन, बेखौ जोङो आइजो माहारिया मा खालामनांगोन, डिसिसन लानांगोन, मोनसे जोङो मा थांखि लानांगोन। बेखायनो जों जुदि सासे गोख्रों आइजो महरै गावखौ समाजाव गसंथा होनोब्लाथाय जोंनि गोसोआ जेब्लाबो मा जानांगोन, गोख्रों जानांगोन। जों जेब्लाबो गोसोआव गिनायखौ मा खालामनांगोन, गारनांगोन। जोंनि गोसोनिफ्राय जेब्लाबो जानांगोन आं बे खामानिखौ मावनो हागोन, बा गुबुनफोरा जुदि बेफोरबायदि खामानिखौ जुदि मावनो हादोबा, बा गुबुन आइजोआ जुदि एसेबां गेदेर गेदेर खामानि मावनो हादोबा, बा जों बर' आइजोआ जों मानो हाया, आरो हौवाफ्रा जुदि खामानि मावनो हादोबा जों आइजो माहारिया मानो हाया, बिदि मोनसे जोङो चेलेन्ज बा जों बिदि मोनसे थांखिखौ जोङो मा खालामनांगोन, लानांगोन। आला लानानै जोङो गावनि दावगानायनि फारसे जोङो आगानखौ जोङो सुरलांनांगोन। आरो बेखायनो आइजो माहारिनि सबसे बिबाना थायो मा, गावनि न'खरखौ दानाय, गावनि समाजखौ दानाय, गावनि गथ' गथायखौ दानाय। मानो होनबा जों आइजो माहारिया बांसिन जोङो गथ'फोरजों, गावनि गथ'फोरजों जों न'आव जोङो बांसिन जोङो थायो, आरो गावनि गथ' गथायखौ जोङो बांसिन जोङो आबोद खालामनायखौ जोङो आइजो माहारिखौनो जों नुयो। बेखायनो आइजो माहारिया गोख्रों जायोबासो जों मा खालामनो हागोन, गावनि गथ' गथायखौ जोङो सोलोंथाइ होनो हागोन, जोङो समाजाव सासे मोजां मानसि जोङो खालामनो हागोन। अब्ला जोङो सासे गथ'खौ जुदि मोजां खालामनो गोनांब्ला बा सासे फरायसाखौ जुदि जोङो मोजां खालामनो गोनांब्ला, अब्ला जोङो जोंनि साननाय हनाया जोबोद गुवार जानांगोन। जेरै जों दा नुनो मोनो इंलिस मिडियामाव फरायनाय बा प्राइभेट स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जोङो बांसिन जोथोन लानायखौ जों नुनो मोनो। बिसोरखौ जेब्लाबो स्कुलाव थाङोब्लाथाय नेनानै थानाय बा बिसोरनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जोङो बांसिन जोङो जोथोन लानायखौ जों नुनो मोनो। अब्ला बिसोर बेफोरबायदि जुदि जोथोन लायोब्ला, अब्ला जोंनि बे सरकारि स्कुलाव फरायनाय गथ'फोरखौ जों मानो जोथोन लानो हाया? बेनिफ्रायबो जों मा खालामनो हायो, मोजां मानसि जों जानो हायो। मानो होनबा मानसि मोजां जानाया बा गावखौ देरहासार जानानै लानो हानाया बे प्राइभेट स्कुल बा सरकारि स्कुल बेजों खोथा गैया। गाव मोजां जानांगोन। गाव मोजां जायोब्लाथाय जोङो मोनसे फिसा जोङो सरकारि स्कुलनिफ्रायबो जों मा खालामनो हायो, जों गेदेर मानसि जानो हायो। गावनि थांखिया गोख्रों जानांगोन। आरो जों जुदि गावनि थांखियानो जुदि गोख्रों जायाबा जोङो जिमान प्राइभेट स्कुलाव फराय, जिमान जोङो लण्डनाव फराय, जों मा जानो हाया, जों मोजां जानो हाया, गावनि थांखियाव जों दावगानो हाया। बेखायनो जों जुदि मानसि मोजां जानोब्ला बा गावनि थांखियाव जोङो दावगानोब्ला सिगांग्रो जोङो मा गाव मोजां जानांगोन, गावनि थांखिखौ जाफुंहोनो नाजानांगोन, जाहाथे जोंनि फिसाया उनाव जों माबा मोनसे जानानै जुदि थैनानै थाङोब्लाबो जों गुबुनाव बिना जानो नाङा, गुबुनजों नासयजानो नाङा। बेफोरबायदि मानसि खालामनो थाखाय जोङो मा खालामनांगौ, जोङो टारगेट जोङो लानो नांगौ। आरो आं बेखौनो जोङो आइजो माहारिखौ बा गारजेनफोरखौ आङो हास्थायो आरो।